Yo, yo, yo. Iya ya. Yo, yo. Masih jalan. Guys, nubai konas kure oरैबायदि मानसि जाम जादोंना दिनै मानसियानो मानसिया गोगोम मानसि लामाखौनो बारनो हायाखै लोगोफोर नुबाय बिराद जाम ओरैबायदि ट्रेफिक जाम जादों नुबाय गावसोरबो अनेक kure ट्रेफिक जाम So guys, kita ada sasia apa lagi guys? Bimaru asana beda na? Asana beda. Noi guys, durasi lancar na. Ini lana itu berapa kau? Lana. Guys, noi asam mai deh. Noi pun lana nih. Guys, finally nih beko labayar na. Guys, माबा लाइन थांदों आरो ना सेन्देल लाइन थांदों सेन्देल बिथिं एसे फिरा खम आरो ना लोगोना आसिला सेन्देल लाइन फैलायबाय एसे दे फुजानलै लानोसैलायनोलै लाथोंसै गाइस गैया सेन्देलानो नागिरना मोनाखै मासि जामलै गारियालाय Guys, Konesguri आरो ना बिराद डेन्जार जाम जादों बिराद मानसि दुर्गा फुजानि लंपेन्ट गस्ला माबा माबि गानजों माबाय थादों बबेथिं थ' मासि मानसिफ्रालाय फुजा नायनो लासैनो बेयाव गस्ला लंपेन्टआवसो माथो जाफाबजोब्बाय मानसिफ्रानो मासि मानसिलै आथिं होनोनो जायगा गैया गणेशगुरियाव ओरैबायदि मानसि फुजा नायाखै मानसिफ्रा एकदम गाननाय जोमनायल' मानसि जोंना सासेया नै सिगां थांगासिनो सेन्देल नायनो एकदम सिगाङावहाय मानसियानो ओरैबायदि जाम आरोना दिनैनि दिनावहाय ओरैबायदि मानसि आरोना एकदम जाम सेन्देल दखानानो जोबफैबाय दा माथो फैयै गाइस जोंना सासेया माबा नायदों आरो सेन्देलैथ' किबाथ' दे नामारथ' बेलेग दिसुन नामार दे दा डाঙर सासेथ' दे इथु फुलु हयथ' सेन्देला एसे फिसा जादों दे गिदिरखौ नागिरगासिनो आरो दा सेन्देलानो दङ दंनाया दिनै थारमाने फुजानि ओरैबायदि मानसि आरो थारमाने बेयावनो माबा जाहैजोब्बाय मानसिफ्रा फुजा नुदों नुनायखौसो नों गानसो गायना बेखौ नायदो गाइस गाइस मानसियानो मानसि एकदम मारबाय जायो मानसिया सेन्देल नायगासिनो बेखौनो माबा मोनला ओरै आंनाव साइजथ' नाय नेखि आंनाव साइजथ' नाय सेन्देला फिसा साइज आरो बे गिदिरखौ बिबाय थादों माबायावसो बेस्थ' जागासिनो मानसिया एकदम आखाइ गोलाव गाना फैनानै आं मासे गस्ला गोलोमफ्रुजोब्बाय खेला नाय दाबो हराखै नामा नाम्बारखौ गाइस नैबे फुटपाथ दखानफ्राव आरो एकदम मानसियानो फाग्ला जाखागोन ओरैबायदि मानसि आरोना ओइखौसो हाबैना ओरैबायदि मानसि आरो फाग्लासोलै सेन्देला सेन्देल मार्केटाव सेन्देल आरो फुटपाथाव ओरैबायदि मानसि फाग्ला गिदिरबा देनजार गिदिर हरद्रायो ओमफ्राय फिसाबा फिसा हरो आरो ना दखानिया फाग्लाखा ओरैबायदि फिसा साइजखौ हराखै नामा दाबो हा মই नाथांसै दखानासै आंखौसो दखानि साला लांबायलै दखानिफ्राव थांजोबगो स' गाइस जोंना आसोला एकदम गानायगासिनो आरो बबेखौ लागोन बबेखौ लाया जागासिनो मानसिया हा जायाखै सेन्देलखौ नागिरा मोना माथो एकदम मानसियानाव दुर्गा फुजानियाव फाननाय गांसे गोसोम नायबाव दं र'य आसोला ओरैबायदि जामलै इयाव आंलायनाय गासिबो बुरैजोंहाय मिथिबायना ओरैबायदि मानसिया
Korea अबस्था गैला फैनो हानायला गाइस सेनोबो नागिरना मोनला माथो मोनाखै नामा बै आं ब्लेकआवसो मोजां नुदों गोजौहाय बै फिसायालाय ओइ गाहायनाव नाय गाहाय लास्ट फिनिशिंआवहाय ओइ दिरुं फिसा फिसाया दिनै लास्ट ना बेखायनो बिराद मानसि आरोना फाग्ला मानसि अयथासार मानसि मोजां नांदों माथो बेखौ कालारखौ गोरासो नामालै गोरा माथो नै फिटेस गगोन बायदि मोनदां आंखौ माबा गोनांसो नायनाय माइखौ फिसा जागोन नामा आङो बे मोनसेखौ सोनाय नायलाय आंखौसो मोजां नांदोंमोन एकदम रेडिमेडखा आरो बे फिक्सखा itu dah orang ini kira. Itu boleh lagi jangan ini. Muzana nama itu. Dem mama kamera muzana fix kamera direct dia. Oi, partai. Parna apa ini zaman apa? Bisa mobil tugas ini lebih besar ya, mak kamera dulu. Sudah lah, bisa. Cari deh. Mini city bus nih. Kok? Si mama mau. Barabar jam tak terah, jam zaman. Guys, sos makanan yang selalu wow. Internet kayak baju nung mata. Kirtina kayak baju nulaideng. Bela try kalam ada. Oh dasu. Wah. Ya. Asin nudeng, aktris baju nudeng. Yo. Guys, ang try kampai nasi. Oh, mama sih. Mana? Makur ketang zakras baju nudeng. Mudah mudahan guys. Yo. Wow. Terus no guys, nih jangan hasilnya malah bayar na leather bag lah. Guys, sampai tadi nggak ada ya. Hai, barnela memang tunggu. Oh ini show. Ayo berangkat. Guys, nih kamar udah nggak khas ya. Lek kamar udah hilang aja development six poin air na. Eksis mak. Sampai lah. Sampai beja. Sampai bawa beja. Guys, nih kamu jangan ada benar nah, sendela. Milai kan, isin thawai bu. Bila thawai bu. Pun lah dulu. Ayo pun sekarang pun lah. Muzan udah nana mati bu. Guys, sendelan, jam garla dan nalanya dong, mazan nih sendelan bu. Pun nalang naga, saya nanggu. Guys, oke, sendal lagi. Oke, ini masih ada, masih pis loh kan, kita mau. Kon
lama-lama. Channelखौ नागिरनानै मोनलालै मोजां लांजोबबाय गोदान निउ माबा निउ कालेक्सन गैया आरो बेखौ लानोसै नामा बे जायगायाव चेनेलखौ माबा नागिरनानै गानहाय मानो आनखौबा गाननांगौ चेनेलफोरखौहाय गाइस बारजों नायदों आरो बेलेगफ्रा थांलासै मोजां मोजां मोदोमदोंमोन नामा बेलेगफ्रा माथो मोदोमनायानो मोजां मोदोमनाय guys, moza naidों आरोना moza नायदों kalau sih nggak pernah guys lipstick naidों आरोना strawberry Tanay dengan Ramos na guys, na yang ice cream dancer na ice cream tasty ta namalay nato mas gotaw le ini mau apa gini ke Right? Mawen mau baca, Riksan mau baca, jangan mau semua. Sama apa tu? Cepat, cepat lah, right? Right, love you. Right. Wow. Cepat. Ya. Guys, ini video ini soalnya tuh bayar, nah, nggak pernah jadi video kemudian anda like, share, subscribe karena ada